गिबियावनो सेलेब्रेसन चेनेलाव बरायनाय थाबाय आरो गोदान भिडिअआव मोनसे बरायबावनाय थाबाय। दा हिन्जाव गोदान लायनो रेडि खालामगासिनो दं। नैबे गेट हाबलांगोन हिन्जाव गोदान लायनो थाखाय रेडि। स' बिदिबा आं सिङाव हाबलांनानै नोंथांमोननो देखायगासिनो माबायदि रेडि आरो हिन्जाव गोदानखौ लायनानै लाबोनायसिम नोंथांमोना नायलांबाय थानो हागोन भिडिअखौ जोबजासे। अब्ला भिडिअखौ जागायबाय बेनिफ्रायनो जागायलांबाय भिडिअआ। हाबलांसै सिङाव। गासिबो डिस्क' लाइट होजोबदों, जेरैबो लाइट दंजोबो। गासिबथिंबो लाइटनि बेबस्था दंजोबो। नैथिं आलासि जिरायग्रा बेबो रेडि जाजोब्बाय। आलासिफ्रा जिरायग्रोबाय नै नोंसोर आलासि ओरै नैबाय। ओमफ्राय गोदाना जिरायगोन, गाबोननि समावसो जागोन बे निमन्त्रआव। नैजों मोजां साजायदों साजायनाया। जेरैबो माबाजोब्बाय गासिखौबो, जेरैबो डिस्क' लाइट होजोबदों। बेवहाय जागोन आलासि जिरायग्राफोर दंफैयो। हिन्जाव गोदान लायगोन गासिबो। हिन्जाव गोदान लायनोसै रा, नोंसोर जिरायजोबखाबायना। बेवहाय जागोन जैग'आ। गोबां साजायजोबखाबाय बेवहाय, जोबोद मोजाङैनो साजायदों। हिन्जाव गोदान लायनोसै। लाइन थांनो नागिरबाय बिसोर बेराथिफोर। हिन्जाव गोदान लायनो ओंखारबाय, गारियाव गाखोबाय नै हिन्जाव गोदान थिखोग्रा गारियावनो गाखोखाबाय आं। स' दा थांगासिनो, खाथियावनो दा नालाय दा नुलांगोन बिदिनो फारि फारि। अब्ला जों थांग्रोनोसै। खख्ला लादों।
हिन्जाव गोदान लागोआव ओंखाम जाफैदों। हिन्जाव गोदानखौ लांसिगोन। Said खालामदों। हिन्जाव गोदानाव हौवा गोदान लागोआव सफैबाय। दा गारिफ्रा ओंखारफैथ'वाखै दाबो माखासे। फावसायदो। हिन्जाव गोदान सफैनाय नै। बरायनो रेडि।
Đâu đi, khám phá đi chứ đúng không? Şöyle mabaजों नोंना खानांलाना खर'आव नांखायो जाखायो बेखौ फिदिंदो ओरैजाय खेबजादों गस्ला सोदो आर'नाइखौ लाखागोन ना औ आर'नाइ लानांगोन गस्ला सोदो गस्लाखौ लादो एखे हौवा गोदाना एसे जुदा लानांगौ सिनायनायनि आरोना खर'आव थाखाबायना बेना खर'आव थाखाबाय नुना नामा नोंना जाबाय दे साइजना जागोन दे मा होनोमोनलाय गामिनि माबाखा एसे बेखौ नङाबा हालावलाव नुदो जानाय आदा बेसेबां जायो नांला ना समायगोनखौ हाबा
Pala makakun mana tut pala Kurai jual. Ini macam mana? boleh. Tutup paus na. Hello. Hello.
बैसो जानाय लोगो लोगो माने बे न'खराव हाबा होफैबाय हाबा होफैनाय लोगो लोगो बे न'खरनिनो सासे माने सोद्रोमा जाफैबाय आरो माने पारमानेन्ट सोद्रोमा जाफैबाय दा बेयानो माने गार्जेनानो माने गथायना होखाबाय दा कुकुरमारियाव थानाय समाव कुकुरमारिनि बिमा बिफानि न'आव माबादिमोन माबादि सोलिबोदोंमोन बै सोलिनाया दा हयथ' नैबे न'खरनि आबहावाजों बा बारहावाजों एसे जुदाबो जानो हागौ जाहाथे आंना बे न'खराव माबादि बारहावा बा माबादि आबहावाजों सोलिनांगौ